रायजोफोर आदै विनारमोननि न'निफ्राय ओंखारबाय आरोना जों दा ओमफ्राय जों थांगोन बिजनि कलेजावहाय आरोना गिबि गिबियावनो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनिसिम गोसो गैयाबाबो खनसे स्राइप बरायहरनाय थाबाय आरोना ओरै थाबाय अखन्दा बोराय थाबाय ओमफ्राय ओरै आदै सोमखोर गोबोरखि मोखां थाबाय ओमफ्राय ओरैजाय नैबे मा होनोमोनलाय आदै हरखाब उदालगुरि बय हेन्डसाम सेक्सि लुकिं नाइस थाबाय ओमफ्राय दा माने जों बिजनि कलेज ओरै बलामगुरि कलेज बेरायनोसै आरोना मा थांगासिनो नायनि माबायदि एरिया लकेसनफ्रा ओमफ्रायहाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गावस्लाजोबना हो थाबादाब थाबादाबनो मोनालांबाय थादो ना माथो चलो फाइनालि गाइसमोन बर' बाजार कलेज थांगासिनो दङ हाब अफिस अफ दा बर्ड ब्लक मोजां सालाय मोजाङै गारिया दा खिफि खिफा मोनामलाजोबनाय मोनखांलाय दै एसेयानोसै टार्निं पइन्ट बर' बाजार कलेज होनदों नामा बे स्कुलसो कलेज नङा बर' बाजार फरायसालिया जों गोदो हाबग्राया जों गोदो हाबग्रा हाबफैबाय आरोना जों दायो हाबग्रा नामा औ बारबायना आदै बिजनि मा होनो स्कुलबो कलेजबो होनदों नामा आदसा नालेनि फेन्स गोजा आरोना बिसोरनो गासिबो नै आदै नालेनि गासिबो फेन्स गोजा आरोना नै नायदो नै फेन्सफोरा नै खिथु उन उन खारफागासिनो दं नैसो नालेनो नालेनि फेन्स Lwgw ayu थैखागोन नै सिख्लाफोरल' Oh, sorry, halo. Lwgw, naleni fans goजा आरोना बिसोरो ayu gैलालै सयथिबो गाथारानो सयथिबो जि उन उन फट' खेबजायो आयु थैखागोन सयथिबो मा प्रिन्सिपाल गिलायलायनायसो मा आदै थांमारसिगोन ना आदसा दे दालाय मोनसेल' बायब्रा मा बेखौ बासिलाय बैखौ बासिलाय साखनद्रा साइज 450 बा दे 600 लादो दे बेसे 300 450 नि गस्लाखौ 300 नि बिग्रासो जाबायदि दे ला आरो मा बिलाय
जानग्राखौ नायब्रा नों खाफ्लांखा फुरि दे मादा हालां बेनो जाबाय आदैनि सिनेलखौ माबा खालामग्रा चेक खालामगासिनो दं नाथाय मबाइलखौ आंनिया सारखौ नालां आसोलसो अरखि नुखायो दा मानसिखौ नायबा आदसा ओमफ्राय सादाब मेथाइखौ मोनजाबावाखै दे मा नांदेरलागासिनोथाय सासे दंखायो ने आदसा दंमारो नै बिजिनि सिख्लाफोरानो ओमफ्रायहाय नै जों दा माबायाव मा होनोमोनलाय बर' बाजारावहाय एसे फंबाय बिनानावमोनखौहाय लोगो हमना फैबाय आरो ना जाखिनि जों एसे इन्जय खुसि खालामनांगौ जों खालामबोबाय आरो ना लोगो फंबाय गोबोरखि मोखां काटा नेम साइज फैगौ नै गेंस्टारफोर बाय बाय फंबायमोन बाय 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 बा दे नालि गोजा ओंखारग्रोमोनानै माबाफोर जादों नामा बावलाय मा प्रब्लेम जादों नामा होनदों आदसा नै सिख्लाफ्रा एकदम भिडिअ बानायग्रा Perlu coba info proyek sama. Ada gitu ibu. Okan dabrai. Oंखारग्रोमोना नायलाय फैसायाबो नांखाय 10 थाखा लानानैसो देखायो आरो बिसि नायबावसो माबा बुस्थुआ र' खामथाबनाय नुदों थोंसै दा अनेक गोसोम जाबायलै आदारिमोन लाबोदों दिबाय Baju agak sih jangan tiap deh. Masa ada di handphone ini sih? Ada lagi driver tuh di sini. Ada lagi dia? Mustahil. Ini mau bilang. Nanti lah. Kamu ni? Oh, lagi. Sini, mau lagi. Kamu mau? Kang. Sini yang huruf lagi. Laga. Kemudian ready. Bilo masuk ada gila. Nina harus ada ruang selai. Acha. Labu ibar. Bola bola. Lagau. Ready. Camera roll. Action. Ini jadi berapa? Hei, malai. Tadi lagi sandung tu skip lagi mo. Mobile tu skip ram nasi mo nak lar. Dele sandung lo na. Jaga. Bola ke mobile skip. Jibo ko temu na sura dah nama selai. Pada tu kopet. Dia berapa sama kipna. Ada lo lagi nak lah dia apa? Hakan tu macam ni. Ada muncul ke burai ni. Durang macam ni. Dia boleh sini. Ha? Ada muda ke siang, muda ke dalam ada kalau lo. Jempol tahu yo. Ada bisik. Lagu sih sekarang ada foto kanan ada bisik ada. Lain video dah sih, kisah dah hebat dah sini kau. मा कलेज मा स्कुल होनदों बियो मा होनदों बरलागावहाय एसे फंबाय बिनानावमोनजोंहाय लोगो हमनो मोनना गोजोननाय मोनबाय आरो ना एसे हायुनो जोब्रा बयबो होमबा थाथ'लायदो ना माथो दे होमबा बाय बाय दे उनाव खालामसैलाय नालि फंबाय मोजां
ए आंखौ दिनैसो नुदों ना Kali ini ya bisa. Woi